खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा बा दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना अननानै भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोर। दिनैनि आपडेटआनो जादों लोगोफोर, प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर। दा बे न'खौ नोंथांमोना नैबे इलेक्सननि सिगां जोंनि बे MLA इलेक्सननि सिगां आसाम एसेम्ब्लिनि इलेक्सननि सिगां नोंथांमोना बे न'खौ मोननो थांगोन दे लोगोफोर। दा बेवहाय नोंथांमोना बे न'खौ मोननायनि सिगां नोंथांमोना मा खामानि मावनो नांगोन आरो लोगोसे सोरबायदि न'खराव बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ नोंथांमोना मोननो हागोन, आं बेखौ नोंथांमोननो फोरमायलांगोन दे लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना बे न'खौ मोननो थाखाय नोंथांमोननि जि किस्ति, बे किस्तिनि फैसायाव माखासे फैसाखौ नोंथांमोननि जब कार्डनि नामै सोनाय जायो दे लोगोफोर। दा बे जब कार्डनि नामै सोनायनि थाखाय नोंथांमोना बे जब कार्डखौ गिबियावनो नांग्रोथारगौ आरो बे जब कार्डखौ बा जब कार्डआव हाबनाय जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना बख'नो थाखाय जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै लाथारनो नांगौ दे लोगोफोर। दा बे जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय जि खामानि, बे खामानिया नोंथांमोननि गामि ओनसोलाव सोलिगासिनो दं दे लोगोफोर। बेवहाय GRS थांनानै जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामगासिनो दङ। जाहाथे नोंथांमोनाबो बयबो जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामना लायो आरो लोगोसे नोंथांमोना जि प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न'आव जि फाइनाल जि फैसा, बे जब कार्डनि फैसा, बेखौ जाहाथे नोंथांमोना मोननो हायो दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि जब कार्डजों आधार कार्डजों जुदि लिंक खालामनानै लाया, अब्लानिया नोंथांमोना जब कार्डआव हाबनाय जि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। बेखायनो जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनानै ला लोगोफोर। बेवहाय जब कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनाय खामानिया सोलिबाय दं आरो लोगोफोर। दानिया जाय बिथांमोन बायदिया बा सोर बिथांमोन बायदिया बेफोरबायदि न'खौ मोननो हाया आरो प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ मोननो हानाय नङा, आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरखानोसै। जायनि न'खराव रेशन कार्ड गैया दे लोगोफोर, बिथांमोना बेवहाय प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हानाय नङा लोगोफोर। आरो जायनि न'खराव सोरबाफोर जुदि जुदा जानानै दङब्लाबो नोंथांमोना जुदि रेशन कार्ड बानायनानै लायाखैब्ला नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ मोननो हानाय नङा। नोंथांमोना थाबैनो रेशन कार्डखौ बानायनानै ला, जाहाथे प्रधान मन्त्रि आवासनि न'नि जि फैसा सोनाय लोगो लोगो नोंथांमोना बे रेशन कार्डखौ साबमिट होनो हानाय बायदि आरो लोगोफोर। आरो बेजों लोगोसे जायनि न'खराव साखा खब्रै दङ दै लोगोफोर, नोंथांमोना साखा खब्रै थानायाबो न'खराव न' मोननो हानाय नङा लोगोफोर। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि न'खराव सोरबाफोर सार्भिस मावनाय दंखायोबा बा सोरबाफोर जब मावनाय दंखायोब्लाबो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ नोंथांमोना मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय, जाहाथे नोंथांमोना जुदि न'खराव माहाजोनखा बा नोंथांमोननि न'खराव जुदि जे फाक्कानि न' दंखायो आरो लोगोसे गारि साखा खब्रै नोंथांमोननि न'खराव दंखायो, अब्लानिया नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न', बे न'खौ नोंथांमोना मोननो हानाय नङा लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो क्लियारलि फोरमायखाबाय। नोंथांमोना जुदि बेफोरबायदि जुदि थासेयावबो जुदि नोंथाङा जुदि प्रधान मन्त्रि आवास योजनानि जुदि न'खौ जुदि लायोब्ला नोंथांमोना सरकारनिफ्राय मोनसे केस लानो गोनां जागोन दे लोगोफोर। नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना जुदि बेबायदि फाक्कानि न' आरो नोंथांमोननियाव सारि साखा दंखायोब्ला नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ लायैआनो मोजां आरो लोगोफोर। आरो बेवहाय जुदि नोंथांनि न'खर खाथियाव जुदि सोरबाफोर बेबायदि साखा खब्रै गोनां मानसि आरो न'खरा आरो लोगोसे बिथांमोननि न'खराव सोरबाफोर जब मावखानाय मानसिया जुदि बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'खौ लादोंब्ला नोंथांमोना कमप्लेन खालामनो हायो लोगोफोर। बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बिनि मोनसे जिमेइल खुलिनानै होखादों लोगोफोर। नोंथांमोना बेवहायनो कमप्लेन खालामहरनो हागोन, अब्लानो बिथांमोननि न'खराव बे जि न'खौ लामारदोंबा बिथांमोननि न'खराव इनकाउरि जागोन आरो लोगोफोर। बेखायनो आं नोंथांमोनखौ फोरमायहरखाबाय, जाहाथे नोंथांमोना बे न'खौ जुदि नोंथांमोना सिगाङाव मोनखादोंमोनब्लाबो नोंथांमोना लानो नांला। आरो नोंथांनि जे प्रधान मन्त्रि आवास योजनानि जि न'खौ मोननायनि सिगां नोंथांनि न'खराव जुदि साख्रि दंखायोब्ला नोंथांमोना बे न'खौ लायैआनो मोजां जागोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायखाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे फुल खामानिखौ दा मावा आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों, थेंक इउ। बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बाय बाय, गोजोन्थों।